सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 30 सेप्तेम्बरनि बिसानाव फारियै चिरांनि निन्द्र बसुमतारीनि थैनि गाब आरो जुलिनि आबिर, क'क्राझारनि फानु एल नार्जारीनि नों बावबाय नामा, क'क्राझारनि सनजिला मोसाहारिनि सिमांनि रानि, क'क्राझारनि रिन्दाव बसुमतारीनि जोंनि गामि, बाक्सानि दैदेनसि फादांनि गोथां आबिर, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि आं दा नोंखौ बावनो हायाखै आरो बाक्सानि रैदोम बर'नि आदा इयुनसा खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।